लाबोदोंब्लाबो नाथाय बियो फिसाय थैजानायखायसो आङो बे फन हरलायलायनानै मिलायलायनानै लालायनाय जादों। फिसाय गोनांखा नङा, फिसाया थैजाबाय। दा बे फिसाय थैजानायखाय रावबो गैयिलाय बैसोर बिब'फ्रा हाबा जाखानायखाय दा बिसोर बे समाव उन्दैमोन। दा मालायनाव थायोमोन बिसोर गथ'फ्रा। दा आङो बेखौ सासे उन्दैखौल' मिन्थिदों। बे सासे उन्दैखौल' मिन्थिनायखाय आङो लाबोदोंमोन। नाथाय उनावसो आं गासिबो फिसा दङ होननानै मिन्थियाखैमोन। दा आङो मिन्थिबाय। दा जाय मानसि हाबा जानाय बिसोरखौबो बियो मा होनदोंमोन, खांनायसो होननानै बुंदोंमोन। नाथाय दा गावसिनि फेमिलिनि न'खरानो खांनाय नङा होननानै खोन्थादों, अरिजिनेलसो होननानै खोन्थादों। दा थाम्बनेलाव नायनानैथ' नोंथांमोना मिन्थिखाबाय बे आपडेटआ मानि सायाव जागोन। नोंथांमोना नायग्रोना लाबानो जाबाय फारसेनिफ्राय फुलनो मा जादों मा जायाखै नोंथांमोनाथ' फुल नायनानै मिन्थिनानै मोनगोन नैबे भिडिअखौ। नोंथांमोना नायग्रोनानै लाबानो जाबाय आरो नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै होलांदै, साबस्क्राइब खालामनानै होलांथार आरोना। बेनिफ्राय आं दा फोथाराव फैदों आरोना, फोथाराव मोसौ लांनो फैदों। ओरैजाय नै हाग्राबारि माने फोथार बारि आरोना। नै ओमफ्राय नैयो मा बिबार होनो बेखौ सोर मिन्थियो कमेन्ट खालामनानै खिथाहर दे। नै बियो ओरैजाय हाजोआ, नै जोंना हाजोआ बेनो। बेनिफ्राय आं ओरै थांबाय दङ आरोना, बेनो। ओमफ्राय नोंथांमोना नायनानै लाग्रो बे जाथाया माबोरै जानाय। नोंथांमोना फुल नाय भिडिअखौ, फुल नायबा मिन्थिनानै मोनगोन। आरो चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय आरो कमेन्ट खालामनानै गालां बबेनिफ्राय नायदों। ओमफ्राय नायग्रोना ला होमबा नोंथांमोनाबो। गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरनाय थाबाय। आं दिनै भिडिअखौ लास्ट बानायनो नागिरदों लोगोफोर, नोंथांमोना मोजाङै खोनासंनानै ला। आंनि गारिया दाबो हामजोबाखै लोगोफोर, थेवब्लाबो आङो भिडिअखौ दिनै लास्ट बानायनो नागिरदों। रायजो नोंथांमोनहा आंनि फेमिलिनि बादै मोजां मिन्थिजोबाखै, बेखायनो आङो दिनै लास्ट भिडिअ खालामनो नागिरदों। नंगौ, बे आंनि हिन्जाव गदाय। नाथाय बिसोरो गासै 6 जन दं। दा जाय मानसिया आंखौ बुदों बिहा बिब' सानै दंखायो, हाबा जाबाय। आरो बिनानाव दुइसिन सासे दं, लेखा फरायगासिनो दं। आरो बिस्रा 3 बिदा फंबाय दं। नोंथांमोना मोजाङै खोनासंनानै लादो। लास्ट बेनो आंनि भिडिअ। आरो नोंथांमोनखौ आं बुंनो सानो, जोंनि गासैबो आंखौ सोर भिडिअ बानायनानै हगारा आरो सोर हगारदोंमोन नोंथांमोना मिन्थियाखैबो जानो हागौ माखासे फेमिलिनि बादै। आं बेखायनो दा स्रा खोन्थालांनो नागिरदों। जाय आंनि हिन्जाव गदाय, बेखौ आं हिन्जाव गदाय होननानै लाबाखै। आरो लाबोदोंब्लाबो नाथाय बियो फिसाय थैजानायखायसो आङो बे फन हरलायलायनानै मिलायलायनानै लालायनाय जादों। दा नोंथांमोनहा फिसाय दंखायो बा फिसाय गोनांखा सानदों नंदों नामा? नाथाय बिदि नङा, फिसाय गोनांखा नङा, फिसाया थैजाबाय। दा बे फिसाय थैजानायखाय रावबो गैयिलाय बैसोर बिब'फ्रा हाबा जाखानायखाय दा बिसोर बे समाव उन्दैमोन। दा मालायनाव थायोमोन बिसोर गथ'फ्रा। दा बेखायनो आं अननानै जेबो माने गरिब जेरैबो जाथारला, गरिब गुन्द्रा होननानै आङो बेखौ सासे उन्दैखौल' मिन्थिदों। बे सासे उन्दैखौल' मिन्थिनायखाय आङो लाबोदोंमोन। नाथाय उनावसो आं गासिबो फिसा दङ होननानै मिन्थियाखैमोन। दा आङो मिन्थिबाय। दा जाय मानसि हाबा जानाय बिसोरखौबो बियो मा होनदोंमोन, खांनायसो होननानै बुंदोंमोन। नाथाय दा गावसिनि फेमिलिनि न'खरानो खांनाय नङा होननानै खोन्थादों, अरिजिनेलसो होननानै खोन्थादों। दा बेखौनो आङो नोंथांमोननि सिगाङाव फोरमायदों। गावसिनि असे जाथियानो खोन्थादों। नंमारगौ, बेखौ आं दा मिन्थिबाय, सिखार जाबाय। दा बेखायनो जाय बुग्रा बे मानसिया दा सिगाङावबो मेरला बुलायखांबाय, मानसिफोरजोंबो बुलायखांबाय। दा बेखायनो जाय बुग्रा बेबो मालायजों बुजाफिनखागोन आरो मालायजों बुलायबावखागोन। बेखौ आङो मिन्थिगौ आरो रायजो राजा नोंथांमोनाबो मिन्थिगौ। आरो नोंथांमोनाबो मिन्थिखाबाय जे ससियेल मिडियायाव होजोब्बाय।
ओरैबायदि बुग्राखौ बिफाखौ मानो बुनांगौ, मानो बुनो मोननांगौ, मा अधिकार दं होननानै मोजां मोनदों। बुजाय हरनायाव लायोबा लाथों, आरो लायाबा गावनिनो दायथ', गाव जेरैखि थांनानै जेरावखि थाया। आंथ' बेजों जेबो लेना देना गैला, आंहा बेजों खुनु सोमोन्दोबो गैला, आरो बियो आंनावबो फैनो हाया, आरो बियो आंजों सोमोन्दोबो गैला, बिनि नाम्बारबो गैला, जेबो गैला। दा बेखायनो जेरावखि थाया नोंथांमोना बे मानसिखौ एसे खेल खालाम नोंथांमोनहा खेल खालाम, माबादि मानसि बे। दा बेंगलरावनो थायो। दा आं मोनसे खोथाखौल' बुंबावनो नागिरदों लोगोफोर, आङो बयबो बुङो, कमेन्टआव बुंहरदों, मार्शेल आर्ट्स गोरोङा मानो बुनो हायाखै, कुम्फु गोरोङा मानो बुनो हायाखै, रक लायनो जाबाय आरोखि। दा जोंनि मार्शेल आर्ट्सफोरखौ बेबायदियाव जों बाहायनो हाया। मानसि बुनायाव, मानसि सौनायाव, मानसि जोनायाव जों बाहायनो हाया। बेखौ जों बाहायनो हायो मायाव, कम्पिटिसनाव बाहायनो हायो, फिल्म इन्डास्ट्रियाव बाहायनो हायो। बेफोरखौ जोङो सोरखौबा बुनाय, सोरखौबा सौनाय, बेफोरबायदियाव जों बे मार्शेल आर्ट्स बा कुम्फुखौ जों बाहायनो हाया। रायजो राजानो नोंथांमोना मिथिया जानो हागौ, जायहा मार्शेल आर्ट्स लागोन बिसोर गुरुनि बा मास्टारनि बागै बा मास्टारनि एसे गोजौआव थांनो हाया। मास्टारा जेखौ बुङो बेखौनो मानिनांगौ। जों ओरैबायदियावसो जोङो बाहायनो हायो, बे रुलखौ जोङो जेब्लाबो गोसोआव लानांगोन। बेखायनो मानसिफ्रा बुंदों आरो बिदिनो कमेन्टफ्राव बुंहरदों, बुंग्राया बुंखायो, आंबो बेखौ मिथिगौ, सोरबा मोजां दं, सोरबा गाज्रि दं, बेखौ आं मिथिखागौ। दा आरो मोनसे खोथाखौ आं बुंबावनो नागिरदों लोगोफोर। मोनसे खोथाया जाहैबाय लोगोफोर, जाय मानसिफ्रा आंनो फन हरदोंमोन, खबर लाहरदोंमोन, आंनिनो साबसक्राइबारानो जा, आंनि लोगोफोरानो जा, बिथांमोननिसिम आं गोसो गोथारै आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय थाबावबाय। मानो होननानै बुङोब्ला आं माखासे फन हरनायखौ आं रिसिभ खालामनो मोनाखै। आं मिस कलावनो दंजोबो, गासिबो मिस कल दंजोबो, आरो बे समाव आंनि मबाइलाबो सुइच अफ जालायलायदों। बिथांमोननिसिमबो आं रिसिभ खालामनो हायैनि थाखाय एकदमबारे निमाहा बिहरनाय थाबाय। मानो होनना बुङोब्ला आं बेसे सिरियासमोन। आं माखासेखौ हमनो हादों, माखासेखौ हमनो हायाखै, मबाइलानो सुइच अफ जागुलायदों लोगोफोर। बेखायनो अन्नानै निमाहा होदो। आरो मोनसे खोथाखौल' बुंबावनो नागिरबाय लोगोफोर, दा आं जेब्ला लासैनो मोजां जालांगोन, आंनि बे माखासे खोथा दङ, आं मा मावलांनो नागिरदों, आं मानि थाखाय फैफिनदों, बेखौ आंनि जेब्ला थांखिया साक्सेसफुल जागोन, अब्ला आं नोंसिनिसिम फोरमायहरगोन। आं मानि थाखाय थांखियाव फैफिनदों, आं मानि थाखाय बेंगलराव फैफिनदों, बेखौ आङो नोंथांमोननिसिम रोखा बुंहरफिनगोन भिडिअनि गेजेरजों लोगोफोर। आरो मोनसे खोथा लास्ट बुंबावनो नागिरदों लोगोफोर, बिराद दुखुनांथाव खोथा लोगोफोर। बे बाथ्रायानो जाहैबाय, आंजों लोगोसे भाइराल जानाय नैबे खाम सिफुंखौ लानानै मोनसे मन्दप, मोनसे जयग' होनाय जादों, बा जयग' माने खाम सिफुंजों हाबा लानाय बायदि आरोखि, हाबा लादों। मानो होनना बुङोब्ला बे बिराद दुखुनांथाव जादों। आंबो नायदों,